गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिटिआरनि गायसर क'क्राझार नोगोराव क'क्राझार केन्सार केयार सेन्टारनि बानजायनायाव ब्रेस्ट केन्सार एवारनेस मान अक्ट'बर दानखौ बिथा खालामनानै सांग्रांथि रेलि हाबाफारि बानजायदों। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि लांगोनानिफ्राय जुरिजेननाय सांग्रांथि रेलिखौ फिरफिला जांख्रिना बेखेवना होयो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाल डेकाया। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'निफ्राय आरएनबि सिभिल देहा फाहामसालिसिम दिहुननाय हानजा सुनाय हाबाफारियाव बाहागो लायो हेलेना गायदे बसुमतारी जिएनएम नार्सिं स्कुलनि नार्सिं फरायसाफोरजों लोगोसे डाक्टर कौशिक दास, क'क्राझार जिल्लानि मेडिकेल अफिसार एनके सिंहा लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफ्रा। खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार जिल्लानि मेडिकेल अफिसार एनके सिंहा आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाल डेकाया बुङोदि ब्रेस्ट केन्सार दान अक्ट'बर दानखौ बिथा खालामनानै ब्रेस्ट केन्सार बेरामखौ रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो बे हाबाफारिखौ बानजायदों होनना रोखा बुंथियो। स्वास्तिक एनजिअ'आ सावगारि नुनाय सासे बुरै सुबुंखौ क'क्राझार सहरनिफ्राय बोखांदों। बुरैया राव रायज्लायनो रोङा। आथिखालाव क'क्राझार पुलिस थानायाव लाखिनानै दोननाय जादों होनना स्वास्तिक एनजिअ'आ फोरमायदों आरो सोरबाफोर सिनायोब्ला सुलाद लाफैनो खावलायदों। एमाव हाजोआ बे बुहुमाव गैलिया। 93 बोसोर बोराय बैसोआव रुंसारि जाबाय मुलुगनि लेथ्रासिन सुबुं होनना गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो हानाय एमाव हाजोआ। मिथिनाय बायदिब्ला एमाव हाजोआ इराननि नोगोरारि। बिथाङा गोलाव 50 बोसोर सम खेबसेबो दुगैयाखैमोन। बिथांनि रुंसार जानाय खौराङा बुहुमनाङै गोसारबाय। गोलाव 50 बोसोर दुगैनि थाखाय बिथाङा बुहुमनि लेथ्रा मैलासिन सुबुं होनना गावखौ बुहुमाव सिनायथि होनो हादोंमोन, जायनि थाखाय बिथांनि मुङा आलादायै सिनायथि जादोंमोन। बाक्सा जिल्ला एबसु आरो रुपुहि दखरा एबसुनि बानजायनायाव रुपुहि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव एपिएससि आनजाद 2020 आव उथ्रिसारनो हानानै एपिएस डिएसपि नि थाखाय सायख'जानाय मानगोनां बारदे बर'जों लोगोसे बिथांनि बिफा बिश्वनाथ बर', बिमा सुसि बर', बिनानाव लुसि बर' बिथांमोनखौ दिनै बरायो। दिनैनि बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव फरायसाफोरजों बिथाङा दान्दिसे सावरायलायनाय हाबाफारियाव नुजाथिफैनानै फरायसाफोरखौ बोसोन लोगोसे थुलुंगा होफैयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरां जिल्लानि सालबारियाव बिमा गंगा देबि अन्थाइनि दै लायगिरिफोरनिसिम सान्थि कमिटिया मोनसे गोनांथार फोरमायथि हरदों। दै सान्थि आफादनि आफादगिरि अनिल औवारिया फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 22 अक्ट'बरनि टिकेट हरनायखौ सोलायनानै फैगौ 4 नभेम्बराव हरगोन। लोगोसे 29 अक्ट'बराव हरनो गोनां टिकेटखौ 6 नभेम्बराव हरनाय जागोन होनना मिथिहोयो। क'क्राझार सोरखारि फरायसालिमा फरायसा आफादा गोदान बर' फरायसा बराय फोरबोखौ दिनै 22 अक्ट'बराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफोरजों खुंफुंबाय। बे बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ माननि आलासि महरै बाहागो लायो। हाबाफारियावनो बाहागो लानानै मानगोनां आफादगिरि बिथाङा फरायसाफोरखौ गोब्राब नाजानानै गावनि जिउखौ मोजां दाना लानो खावलायो आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ गाव गावनि सिमांखौ जाफुंसार खालामनायजों लोगोसे जोंनि हारिनि फारसे मोजां खामानि मावनायजों गोख्रों हारि आरो समाज दानो थाखाय खावलायो। जोंनि आथिखालनि फरायसाफ्रा जोबोद सांग्रां जानांगोन आरो गासैबो गाज्रि बेसाद जेरै जौ ड्राग्स लोंनाय जानायनिफ्राय जानगाराव थानोबो खावलायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मरसिमा बर्नाल डेका, क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर बनबिना ब्रह्म, एस'सियेट प्रफेसार गौतम मुसाहारि, एस'सियेट प्रफेसार डक्टर सिकनाजन औवारि आरो गोबां प्रफेसार बिथांमोनजों लोगोसे एबसुनि सुबुंफोर नेहाथारि बिरखां नार्जारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमेश कुमार बसुमतारी बिथांमोना भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ गाग्लोबदों। मदिखौ दुलाराय आसाम फरायसा आफाद एबा आसुआ बिबुंथिजों हामला खालामदों। आसुआ खौरां बिजोङाव बुंथिदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गोदोनायाव बिहु फालि लाबानो असमिया रावा रैखाथि जाया। मदिया असमिया माहारिखौ थगायदों। असमिया राव थुनलाइ हारिमुनि जेबो खामानि मावाखै, खालि असमियानि आबेगजों गेलेनायनि गोख्रों अजद दैखांदों आसुआ। बेराफारसेथिं आसुनि बेबायदि बिबुंथिखौ ससियेल मिडियायाव गोबां सुबुंफ्रा आसुखौ गोख्रों फिनजाथाय होनायजों लोगोसे आसुआबो हारिनि थाखाय जेबो मावाखै, सान्दा खांनायानो आसुनि खामानि होनना रायखांनाय नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गोख्रैथि खमायनो हायाव मोब्लिब खुन्थिया सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो सासे सुबुङा। जाब्रबथायजों जिउ गोमानाय सुबुंखौ सन्जीब लाक्रा होननानै मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय जानाय बाइकनि नम्बरा S01-DZ3416। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उपेन्द्र ब्रह्म ट्रास्टआ 2022 मायथाइनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था मोनगिरि मुंखौ फोसावबाय। गुबुन गुबुन बोसोराव होबोनाय बायदि देग्लायबो UN ब्रह्म ट्रास्टआ 19थि सुबुंथिनि फायखि बान्थाखौ भारतनि मुंदांखा लिरगिरि, जार्नालिस्ट, समाज सिबियारि आरो मैगसेसे एवार्ड बान्था मोनगिरि मोनसे समनि दा हिन्दु खौरां बिलाइनि गागि सुजुगिरि चेन्नाइनि थागिबि पालागुमनि सायनाथनो फैगौ 20 नभेम्बराव गथायनो थिरांथा लाबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।